Welcome back to Mithi Nursery. Dine ninthamone arang sase angi godan logoखौ introduction होगोन. बेनो जाबाय परिश्मिता नरो. Hi खालामो. बेथ' बे मलिशा सिनायखाबाय जानो हागौ बयबो. आज मैं फिर से एक मेरी न्यू फ्रेंड को इंट्रोड्यूस दे रही हूँ. यह परिश्मिता नरो. Hi बोलो ना. Hello. So जों माने दिनै एसे मानगोन ऐसे माने रोमांटिक आरो एसे दुखु मुडाव दं आरोखि सो ओंखायनो जोङो दिनै एसे दुखुनि भिडिअ माने नायगोन सानदों आरो सो दा भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनायनि सिगां माने नायनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानदों आरो माने आंनि नामखौ लानानै आरो आंनि नामाथ' मिथिंगा नार्जारी नालाय मतलब मैं वीडियो स्टार्ट करने से पहले एक बार बोलना चाहती हूँ मेरे नाम को लेके मेरा नाम है मिथिंगा मतलब मिथिंगा मतलब नेचर और एक दिन ऐसा हुआ हाँ एक दिन ऐसा हुआ कि एक आदमी को मुझे मिला हाँ और उसने मुझे पूछा कि तुम्हारा नाम क्या है तो मैंने बोला मिथिंगा मानसिया आंखौ माने नाम सोंबाय आरो सोंनायावहाय बुंबाय आरोना मा नाम होननानैहाय ओमफ्राय आं बुंबाय मिथिंगा होननानै स मिथिंगा होनबाय नालाय बे मानसिया होनबाय आरो आंखौ मिथिंगा होनबा बाजैयालाय होनबाय आरो बाजै ओमफ्राय तो मैंने बोला हाँ मेरे नाम मिथिंगा है तो उसने पूछा कि मिथिंगा है तो भाभी किधर है तो मैं शॉक हो गई भाभी मैं खुद लड़की हूँ तो भाभी कहाँ से आएगा ऐसा हो गया और फिर मैंने पूछा क्या भाभी क्या बात बोल रहे हो मुझे थोड़ा गुस्सा भी आ गया और आं माने ऐसे जोंबायबो आरो मा बाजै होननानै ओमफ्राय उसने बोला अरे तुम्हारा नाम मिथिंगा है तो भाभी तो होगा ना मिथिंगा तो लड़का का नाम है ना ऐसा बोला तो बेबायदि बुंबाय हा मिथिंगा नालाय बाजैया बोरो नोंनाथ' मिथिंगा माने हौवानि नामसो ओमफ्राय मा होनो बाजैया बोरो बिदि होनबासो आं ओफ माने तभी मैं बहुत स्माइल किया और मतलब कोई सोचता है कि मैं मिथिंगा नाम को मुझे नहीं देखने से मतलब मिथिंगा बोलने से कोई मुझे लड़का समझता है सुबह माने आंखौ माने नुवागोरा माने मिथिंगा नालाय माने हौवा सानो आरो हिन्जाव साना सो मैं ये बोलना चाहती हूँ कि मिथिंगा मतलब नेचर मतलब तो प्रकृति है कि नहीं प्रकृति तो लड़की है लेडीज है ना प्रकृति तो क्या माता होगी प्रकृति मतलब तो नेचर वो तो लड़की है ना मतलब मैं सोचती हूँ मिथिंगा इज नेचर तो प्रकृति तो लड़की है तो लड़का का नाम कैसा हुआ वो तो लड़की का ही होना चाहिए मेरे ख्याल से और आं सानो माने मिथिंगा माने तो नेचर मिथिंगायाथ' हिन्जावसो ना माने पृथ्वीराथ' माने बे हायाथ' माने हिन्जावसोमोन ना जों माने मोनसे माबायावबो नुयोना मा मोनलाय बियो राम लखन सीतानि माबायावबोथ' जों नुदोंना बेवहाय हा गावनानै रामायणावबो नुदोंना बेवहाय हानिफ्राय बेथ' हिन्जावसो होनबाथाय बे मिथिंगायाथ' हिन्जावनि नामसो जानांगौ ना ओमफ्राय बेखौनो बुङो आरो माने आरो बेनि थाखायबो दुखु आङो माने जाय माने आंनि खास माने गोसोआव खास माने सासे दं आरो बियो माने आंखौ बिराद माने माबा खालामो आरो मोजां मोनो आरो जेनेबा लाइक खालामो ओमफ्राय आंनि नामनि थाखाय माने आंखौ एसे बायो जाहैदों नामखौ गाबज्रिबो बायो ओमफ्राय ओरैनोबो बाया मतलब मेरा एक खास मतलब है एक और कोई तो उसको मतलब मुझे बहुत पसंद है लेकिन मेरा नाम बोलने से थोड़ा वो मतलब वो हो जाता है बोलते हैं और लड़की का नाम कैसा मिथिंगा हो गया अरे मुझे भी मतलब चाहिए होता है कि मेरा भी नाम किसी का जैसे नेहा पूजा ऐसा कुछ हो लेकिन क्या करूँ ना हाँ लेकिन क्या करूँ मुझे मेरे बर्थ टाइम में आंनि जन्मनि समावनो माने जोंनि आबौआ आंनि नामखौ मिथिना दोनबाय ओंखायनो आबौ केबरनाव थांबा मेरा ग्रैंडफादर ने मेरा नाम रखा है मतलब मेरे जन्म के टाइम में मेरा नाम मिथिंगा रखा है सो मुझे थोड़ा कभी गुस्सा भी आता है मेरा नाम भी ऐसा होता है सोच के और अभी घर जाऊंगी मैं कभी घर जाने से मेरी ग्रैंडफा को जरूर बोलूंगी और मैं उसको क्या करूंगी मैं जानती हूँ लॉकडाउन खोलने दो पहले तो अभी हम लोग क्या करें वीडियो स्टार्ट करें ठीक है बिदिब्ला होनबा जों दा बारा रायलायबाय थाला माने आंल' रायलायबाय थायो दा बिसोर रायलाया बारा सिरि थायो तो अभी हम लोग ज़्यादा बात नहीं करेंगे अभी हम लोग वीडियो स्टार्ट करते क्योंकि मैं ही बात करती रहती हूँ ये दोनों तो पूरा साइलेंट लेडी है साइलेंट किलर रुक
Ese joven increíble. Haja kuni nilakar ko. Ma! Ese no se ve. Da pausin lang. Finally, the video correct, but everybody can see that feel the गोसावरा माने जेनेबा सोरनिबा मोजां मोननाया माने गुबुनजों हाबा जालांबाय ओमफ्राय सोरबा सासेया माने बेफोरबायदि माने फाग्ला बायदि सोरखौबा नागिरबा बेयाव आरो मोनलायहां जानानैबो जुदि मोनलायाबा बहुत माने दुखु आरो नायनानै जोबोद आरो जाय माने बिथाङा बे फिल्म सिनेमाखौ माने डाइरेक्ट खालामदों माने पंकज लाहारीसिम जोबोद माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर मिन्थिगौ जों समाव पंकजनि प्रजेक्टफोरखौ मालाबाबो बासिनो हाखाया आरो बेयावहाय जिबादि टेलेन्टेड एक्टर एक्ट्रेस दं जेरैबायदि हेलेना सोरां आरो हिरक साथामबोथ' एक्टिंआव ओरैबायदि पारफेक्टखा हिर सोराङाथ' दा जाखांफुबाय थानाय एक्टर फारसेनिफ्राय बियो ओरैबायदि पारफेक्ट हेलेनाखौथ' बुंनांला जों बासिनो हाखाया स' ओरैबायदि माने हार्ट टाचिं सं आरो बियो फेभ सं माने गाबनो ओंखारबाय स' माबा मोनसे बुंदों मिथिया बोलो मतलब इस मूवी को देख के इतना हार्ट टचिंग होता है मतलब किसी प्यार करने वाला अलग हो जाता है किसी से बहुत प्यार करने वाला दूसरे से शादी हो जाता है और एक लड़का है जो भाग के आता है रास्ते में क्रॉस हो जाता है अगर मिल जाता तो ऐसा लग जाता है और दुआ करती हूँ मतलब रियल में ऐसे कभी किसी के साथ ना हो सब जो जिसके साथ प्यार करता है उसी के साथ ही हो और आज कुछ ज़्यादा नहीं बोलूँगी First film na niya wag up ka na actually. Cara, beso cara. Go. Pero starting में मैंने काम दिया मेरे को काम नहीं करना ये तो starting से रो रही थी उसको देख के तो रोना आ गया नहीं तो मैं इतना कैसा लगा? अच्छा लगा समझ में आया मैं अभी समझा रही हूँ समझ में आया बिबो माने बिराद बर' नायनो मोजां मोनो बियो ना मिसिं आरो खिन्थु आंजों थाबाय थायोना आं माने एनि टाइम बर' सं प्ले खालामो ना बे आजिखालि बिराद बर' सं खोनासंग्रा जाबाय आरो फेब दंसै बेयाबो बर' सं खोनानो ओमफ्राय दा जोङो मा बुंबावगोन आरो दिनै माबा बुंबावगोन कुछ बोलोगे क्या मेरी फ्रेंड को तुम अच्छा लगा बहुत अच्छा लगा तो जोंनि बे भिडिअ नायनायखौ माबायदि मोनदों नोंथांमोना जोङो कमेन्टआव एकदम हरनो दाबाव आरो आं मोनसे खोथा बुंखादोंमोन दाखालि आंनि माने बे भिडिअआवहाय आं अबे जायगानि बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन होननानैहाय मैं उस दिन बोला था मतलब वीडियो में मैं कौन सी जगह से हूँ मैं बोलूँगी बोल के मतलब अभी तक मुझे ना सच में से मैं कहाँ से हूँ किसी को नहीं पता किसी को पता है किसी को नहीं पता
सोरबा सोरबा मा बुंदों मिथिबाय आंखौ बांसिनानो उदालगुरिनि सोरबा धेमाजिनि सोरबा बिजनीनि सोरबा क'क्राझारनि माने बेफोरबायदि आरो माने आब'आ बिनि जानो हागौ बिनि जानो हागौ बिनि जानो हागौ ओमफ्राय माने आं माबा होआखै आरो सोरबा सोरबा माने कारेक्ट एन्सार होदों साफा सानैया थ' आं बेखौनो बुंनो सानो आं माने अरिजिनेलि फ्रम कार्बि आंलंनिफ्राय आं कार्बि आंलं लांहिनिफ्राय आरो लांहिनिफ्राय बिलं खालामो आरो आं कार्बि आंलंआवनो माने जन्म जादों उन्दैनिफ्रायनो आं बेयावनो देरदों बेयावनो स्कुल फरायदों ओमफ्राय आङो माने कार्बि आंलंनि आरो दिनै आं खिन्थानानै होबाय मतलब मैं जो कार्बि आंलं से हूँ ना अभी तक मुझे मतलब बोडोलैंड में इतना नहीं पता है कि मैं कहाँ से हूँ ओरिजिनली कोई भी समझता है मैं धेमाजी से हूँ कोई समझता है कि मैं उदालगुरी से ही ज़्यादा सोचता है लोग और बिजनी से हूँ तो कोई कुकराझार से तो कोई धेमाजी से है क्या बोलते हैं इसलिए मैंने बोला था उस दिन कि मैं नेक्स्ट वीडियो में ऑब्वियसली आप लोग को बोलूँगी इसलिए मैं बोल रही हूँ कि मैं ओरिजिनली कार्बि आंलं से हूँ वो कार्बि आंलं लांहिन से हूँ तो दिनै एसेनोसै जोंनि नायनाय आरो बुंनाया स' ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा जोंखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे जों नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो आरो ना आंल' रायलायबाय थानांगौ जायो बिसोर रायलायदों ना मालिसा माबा मोनसे नायनो होदो इदि होनदो बेखौबो नायनानै नोंथांमोना गासिबो नायदो खुलुमबाय नायदो नङा कमेन्टबो होदो होननानै बुंदो आंनि लोगोफोरखौ शेयार खालाम जाहाथे बिनि चेनेला आरो माने भिउवार्स बारायथों थेंक इउ सो माच मलिशानिखौ खोनासंदो एटलिस्ट स' दिनै एक्चुअलि गाबनानै मुडआव जाबाय ओरैबादि दुखु नुबायना स' दा जोङो एसेयावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ आरो थाबैनो नोंथांमोनजों गोदान भिडिअ लानानै फैबाय थाबावगोन आरो जोंनि माबायदि रिएक्सन नोंथांमोना नायनो लुगैदों जोंनो कमेन्टआव लिरनानै हरनो हागोन स' जों दा बेयावनो दोनथ'नोसै ना बाय बाय बाय